Guys, खुलुमबाय कामसारबो सानदे जानानै फिन खेबसेबो बयखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि टपिकआनो जाहैबाय परिबहन आसामनि सा हान्थामेला एबा गारि बाइक सालायनायनि सोमोन्दै सावरायनाय। दाखालि बावैसो जों नुनो मोनदों दे आसामनि चिफ हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि आसामनि गिदिर गिदिर पुलिस अफिसारखौ लानानै एबा ट्राफिक पुलिसखौ लानानै गोबां रुलनि सोमोन्दै सावरायनाय जादों। गतिके जोंनि रायजो राजाफोरा मोजां सालाय जाबायदि नियम बानायदों सिगांनि नियमाथ' दंखायो अलरेडि बे नियमखौनो एकदम गोख्रों खालामदों। गतिके सिगां बायदि नर्मेल साननाङा हेलमेटखौ गानथारनांगोन आरो लोगोसे गारि सालायबा सेफ्टि बेल्ट गानथारनांगोन आरो लोगोसे गथ'फोर लांबाबो बेयाव नियम नीति दं। 40 किलोमीटर हमना ला 40 मिटार बिदि खमाव सालायनांगोन स्पीड थांनो मोननाय नङा आरो लोगोसे मेन टपिकआ बेनो जुमाय लोंनानै ड्राइभिं खालामनो मोननाय नङा आरो जुदि बायसान्स नों जुमाय लोंनानै जुदि ड्राइभिं खालामदों बायसान्स जुदि ट्राफिक पुलिसा मोनबाय नोंखौ डाइरेक्ट एरेस्ट खालामनानै जेलाव हरनाय जासिगोन होननानै सावरायदों। गतिके रायजो राजा आं खावलायो नोंथांमोना बिदि फिसा खालामनाङा मानो होनबा नोंनि थाखायनो नखर सोलियो नोंनो मेन इनकाम खालामनाय मानसि जुदि नोंनो मेन जुदि जेलाव थांनांगौ जायोबा नोंनि परियाला मा जासिगोन बेखौ साननानै जाहाथे बयबो सांग्रां जायो आरो लोगोसे सिगां बायदिनो नियमफोरा बेखौ फल' खालाम हेलमेटखौ गानथार आरो गारिनि बाइकनि कागजफोरखौ टटेलि क्लियार खालाम ड्राइभिं लाइसेन्स लाखि आरो लोगोसे जोंनि ओनसोलाव गोबां जों उन्दै बैसोखौ बाइक स्कुटि सालायनाय नुनो मोनो बेखौबो मोनसे क्राइम बेखौबो 18 बोसोरनि उन्दै फंबाय बिनानावखौ बाइकफोरखौ हरथारनाङा बायसान्स जुदि हरना लायोबा बायसान्स पुलिसा जुदि हमजादोंबा बियो गोबां गिदिर जेंनायाव गोलैगोन नोंथाङा बेखायनो आं खावलायो जाहाथे बिदि भुलफोरखौ मावनाङा दानिफ्रायनो जाहाथे जोंनि ओनसोलनि जोंनि फंबाय बिनानावखौ जाहाथे सांग्रां जानो थाखाय आं बे ब्लगखौ बानायनाय जादों जाहाथे खैफोदाव गोलैनाङा बे ब्लग बानायनायाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला हयथ' गावनि बर' माहारिनि इउटिउबार होननानै आं निमाहा होननानै मिजिंथिबाय आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलाव प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुना लादो जाहाथे आं बिदिनो ब्लग बानायनो थाखाय थुलुंगा मोनो। दिनैनि ब्लगआ बेयावनो बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग।